हेलो लोगोफोर लाइमोननि लाइजाम यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ जोबोर बरायबाय। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ लानानै फैनाय जादों एसटी स्टुडेन्टफोरनि थाखाय जोबोर मोजां खौरां आरो बे मोजां खौरांखौ होदों भारत सरकारा। स' बिदिब्ला जायफोर फरायसाया हादरनि सिङाव जेखि रायजो एबा जेखि इउनियन टेरिटरिनि सरकारि फरायसालि एबा कलेज इउनिभारसिटियाव सेन्ट्रेल बोर्ड एबा स्टेट बोर्डनि आन्दाराव फरायगासिनो दङ। थ' बिदिब्ला बे भिडिअआ बैफोरबायदि फरायसाफोरनि थाखाय जोबोर गोनां। नखरनि फरायसाफ्रा बैफोरबायदि सरकारि फरायसालि एबा कलेजाव थाखो सेनिफ्राय मुलुगसोलोंसालिसिम फरायगासिनो दङ। बैफोर नखरनि बिमा बिफाफ्रा भिडिअखौ जोबजासे नायलांदो। मानोना भारत सरकारनि गनायथियाव मोनफ्रोम रायजोनि रायजो सरकारा दा एसटी फरायसाफोरनो स्कलारशिप होनो थांगासिनो दङ आरो बे स्कलारशिपखौ मोननो हागोन सरकारि फरायसालियाव फरायनाय थाखो सेनिफ्राय मुलुगसोलोंसालिसिम फरायनाय साफ्रोम फरायसायानो। थ' बिदिब्ला गासैखौबो फोरमायलांगोन। एप्लाइ खालामनो थाखाय मा क्राइटेरिया थानांगोन, लास्ट डेटआ माब्लासिम थागोन, अनलाइन एप्लाइ माबोरै खालामनाय जायो गासैखौबो। स' बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम आंनिखौ नोंथांमोना नायगासिनो दङ इउट्युब चेनेल लाइमोननि लाइजाम। जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोननि लाइजाम इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला फ्रियावनो मोननाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामदो लोगोसे बेल नटिफिकेसनखौबो आरो जेसेबां हायो नोंथाङा बे भिडिअखौ बन्धु लोगोफोरनो शेयार खालाम। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनायनि सिगां मोननैसो खोथाखौ मिथिनानै ला। बेवहाय नटिफिकेसन होनानै दङ। बे नटिफिकेसना फैदों डाइरेक्टरेट अफ वेलफेयार अफ प्लेन ट्राइब्स एन्ड बेकवार्ड क्लासेस थिंजायनिफ्राय। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन। बेवहाय फोरमायनाय दङ स्कलारशिप फर एसटी ओबीसी स्टुडेन्ट अफ आसाम 2020-21। थ' बिदिब्ला जायफोर बिथांमोनाखि एसटी आरो ओबीसी केटेगरिनि बिथांमोनाल'सो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन, नङाब्ला बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा। थ' बेवहाय नोंथांमोना फ्रेशानो जा एबा रिनिउवेलानो जा बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय बे स्कलारशिपआ मोननै सेक्सनाव दङ, प्रि मेट्रिक आरो पस्ट मेट्रिक। जायफोरानोखि क्लास 1निफ्राय क्लास 10सिम बिथांमोना प्रि मेट्रिकआव एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोरा क्लास 11निफ्राय लानानै इउनिभार्सिटि सेक्सनसिम लेभेलसिम बिथांमोना बेखौ पस्ट मेट्रिकआव एप्लाइ खालामनो हागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना जायफोर बिथांमोनाखि एसटी आरो ओबीसी बा एमओबीसी केटेगरिनि बिथांमोनाल'सो बेखौ एप्लाइ खालामदो आरो जायफोरा बे केटेगरिनि नङा बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। थ' बिदिब्ला बेवहाय माखासे इनस्ट्राक्सनफोर होनाय दङ, नोंथांमोना बेखौ फरायनानै लानो हागोन। आं बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनो होगोन, नोंथांमोना बेनिफ्राय डाउनलड खालामनानै नोंथांमोना बेखौ फरायनानैबो मिथिनानै लानो हागोन। अनलाइन एप्लाइ खालामनायनि सुबिदानि थाखाय बेवहाय मोननैसो इम्परटेन्ट डेट्सफोरखौ होनानै दोनदों। थ' बिदिब्ला नोंथांमोना बे इम्परटेन्ट डेट्सफोरखौ एसे गोसोआव लाखिबानो जाबाय। थ' बिदिब्ला नायदो, बेवहाय अनलाइन स्टार्टिं जादोंमोन 20 अक्ट'बरनिफ्राय। बेनिफ्राय बेनि जिथु अनलाइन एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ थागोन 30 नभेम्बरसिम। अर्थात नोंथांमोना 30 नभेम्बरनि सिगां बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनानै लानांगोन। 30 नभेम्बरनि उनाव नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हानाय नङा। स' बेनिफ्राय जिथु डिटेक्टिभ भेरिफिकेसन थागोन बे 28 डिसेम्बरसिम। बेनिफ्राय जिथु इनस्टिटिउट लेभेलाव भेरिफिकेसन जागोन 31 डिसेम्बर। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेखिनि खोथाखौ गोसोआव लाखिबानो बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो नागिरो। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय गिबियावनो थांनांगोन नेशनेल स्कलारशिप पर्टेलनि जिथु अफिसियेल वेबसाइट। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय थाङोब्ला नुनो मोनगोन नैबायदि मोनसे पेज गेवनानै फैगोन। थ' बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेवहाय दानि एप्लाइ खालामनाय प्रसेसा मोननै सेक्सनाव जागोन। बेवहाय नोंथांमोना जायफोर बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामनो नागिरो बिथांमोना फ्रेश सेक्सनाव एप्लाइ खालामनांगोन आरो बेनिफ्राय जायफोर बिथांमोना सिगाङाव एप्लाइ खालामखांबाय थ' बिदिब्ला बिथांमोना बेवहाय रिनिउवेल सेक्सनाव बेखौ एप्लाइ खालामनांगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय आं नोंथांमोनखौ साजेस्ट होयो जे नोंथांमोना बेखौ मबाइलजों एप्लाइ खालामनाङा। नोंथांमोना पिसि नङाब्ला लेपटपनि गेजेरजों नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन। मानोना बेवहाय माखासे डकुमेन्टस आपल'ड खालामनांगौ दङ। नोंथांमोना बेखौ पिसि नङाब्ला लेपटपनि गेजेरजों नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो आपल'ड खालामनो हागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोनखौ दानिया आं बेवहाय जायफोर बिथांमोना बेखौ गोदानै एप्लाइ खालामनो नागिरो थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायनानै लाब्लानो जाबाय। गाहायथिं फैयोब्ला नोंथांमोना माखासे इनस्ट्राक्सन होनाय दङ, नोंथांमोना बेखौ मोजाङै फरायनानै लाब्लानो जाबाय। बेवहाय होनाय दङ डकुमेन्टस, मा डकुमेन्टस रिक्वायर्ड दङ नोंथांमोना बेखौ नायनानै ला। बेवहाय डकुमेन्टस दङ इडुकेसन डकुमेन्टस अफ स्टुडेन्टस। जाय बिथाङा बेखौ एप्लाइ खालामगोन बिथांनि बेवहाय इडुकेसनेल डकुमेन्टस बेवहाय नांगोन। बेनिफ्राय बिथांनि लोगोसे गांसे पासबुक एकाउन्ट थानाय जानांगोन। नोंथांमोना बे एकाउन्ट थायोब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय जुदि नोंथाङा बेवहाय आधार नाम्बार अफ द स्टुडेन्टस जाय बिथाङा एप्लाइ खालामगोन बिथांनि मोनसे आधार नाम्बार आधार आइडि थानाय जानांगोन। अब्ला नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय नायदो गाहायाव नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन बिथांनि डेट अफ बार्थ सार्टिफिकेट थानांगोन। बेनिफ्राय डमिसाइल थानांगोन। बेनिफ्राय स्कलारशिप केटेगरि नोंथाङा बबे केटेगरियाव प्रि मेट्रिकआवनो पस्ट मेट्रिकआव एप्लाइ खालामगोन नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनाय समाव सेलेक्ट खालामब्लानो जाबाय। बेनिफ्राय नेम अफ स्टुडेन्टस बेनिफ्राय मबाइल नाम्बार थानांगोन नोंथांमोना अब्लानो बेखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना गासैखौबो डिटेल्स बेवहाय नायनानै लानो हागोन। बेनिफ्राय दानिया नोंथांमोना गाहायावहाय माखासे टार्म्स एन्ड कन्डिसन दङ। नोंथांमोना बेखौ कन्डिसनखौ जुदि गासैखौबो रोखा बेवहाय एप्लाइ टिक खालामनानै होब्लानो जाबाय। बेवहाय फोरमायनाय दङ आइ हेभ रिड एन्ड आन्डारस्टुड एन गाइडलाइन अफ रेजिस्ट्रेसन। नोंथांमोना बेवहाय जिथु गाइडलाइनखौ फरायबोबाय बे गाइडलाइनखौ नोंथांमोना फरायबाय बुजिबाय नोंथांमोना बेवहाय टिक खालामनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय नोंथाङा बेखौ खनसेनि बारा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। नोंथाङा बेखौ राजिबा राजि आरो राजि नङाबा राजि नङा आरो जुदि राजिबा नोंथाङा बेवहाय टिक खालामनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांनि जिथु बेंक एकाउन्ट डिटेल्स गासैबो डकुमेन्टसारि सैथो बेवहाय नोंथांमोना बेखौ क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन गाहायाव कन्टिनिउ अपसन दङ। गाहायाव कन्टिनिउ अपसन नोंथाङा क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। दानिया गाहायाव क्लिक खालामनानै होब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन नैबे मोनसे पेज गेवनानै फैगोन। थ' बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेवहाय गावनि गासै इनफरमेसनखौ बेवहाय आपल'ड होनो नांगोन अर्थात फिलआप खालामनांगोन। थ' बिदिब्ला दानिया नोंथांमोना नुनो मोनदों बे जाबाय फ्रेश रेजिस्ट्रेसन एकाडेमिक इयार 2020-21 जायफोर बिथांमोनाखि गोदानै एप्लाइ खालामगोन बिथांमोननि थाखायसो बे फर्मआ।
तो बिदिब्ला नोंथांमोना दानिया बेवहाय गासैखौबो सैथोहै बेवहाय नोंथांमोना फिलआप खालामलांब्लानो जाबाय बेनिफ्राय नुनो मोनदों नोंथांमोना स्टेट अफ डोमिसाइल नोंथाङा बबे स्टेटनिफ्राय बेखौ खालामगासिनो दं नोंथांमोना बेवहाय चुज खालामनानै लाब्लानो जाबाय बेवहाय बेनिफ्राय नुनो मोनदों स्कलारशिप केटेगरि नोंथाङा बबे मोनसे केटेगरियाव नोंखौ बेखौ एप्लाइ खालामगोन प्रि मेट्रिक ना पोस्ट मेट्रिक नोंथांमोना बेखौ नायनानै लाब्लानो जाबाय बेनिफ्राय दानिया नोंथांनि जितु एप्लिकेन्टनि नाम बेखौ बिथिंजाय होबानो जाबाय बिनि दानिया स्किम केटेगरि नोंथाङा बबे केटेगरिखौ खालामगोन बेवहाय नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै हो बेनिफ्राय डेट अफ बार्थखौ होब्लो बेनिफ्राय जेन्डार चुज खालामदो बेनिफ्राय मबाइल नाम्बार मोनसे होदो इमेल आइडि बेनिफ्राय नुनो मोनदों बेंक आइएफएससि क'डआ नोंथांनि पासबुकआव दङ नोंथाङा बेखौ नायनानै मोजाङै होब्लानो जाबाय बेनिफ्राय कनफार्म बेंक आइएफएससि नोंथाङा बिदि आइएफएससि जितु नाम्बार बेखौ बिथिं खनसे होफ्लांबानो जाबाय बेनिफ्राय जितु बेंक एकाउन्ट नाम्बारखौ बिथिं हो बिथिं खनसे होफ्लांबानो जाबाय बेनिफ्राय नुनो मोनदों बेंक नेम दानिया बेंकनि नामखौ बेवहाय मोजाङै फिलआप खालामनानै हो बेनिफ्राय आइडेन्टिफिकेसन डिटेल्स बेवहाय दानिया नोंथांनि जायखिजाया मोनसे बेवहाय डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना बेवहाय होब्लानो जाबाय बेनिफ्राय नुनो मोनदों नोंथांमोना केपसा क'ड दङ बेवहाय जेरै दङ बेबायदि नोंथांमोना बेखौ फिलआप खालामनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय दानिया गासैखौबो फिलआप खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गाहायाव नुनो मोनदों रेजिस्टार दङ रेजिस्टाराव नोंथांमोना क्लिक खालामनानै हो रेजिस्टाराव क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांनो मोनसे आइडि नाम्बार मोनगोन नोंथां बे आइडि नाम्बारखौ प्रिन्ट खालामनानै लाब्लानो जाबाय थ' बिदिब्ला बेखिनि प्रसेस बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ खालामखांनायनि उनाव नेक्स्ट पेज फैगोन नेक्स्ट पेजाव नोंथांमोना गासै डकुमेन्ट्सखौ बेवहाय सैथोहै आपलोड खालामब्लानो जाबाय थ' बिदिब्ला अनलाइन खालामनाय प्रसेसा बेबायदि नोंथाङा गासैखौबो डिटेल्सआव बेबायदि खालामनांगोन बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानो आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर डाउट दंबायोब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो जेसेबां हायो नोंथाङा बन्धु लोगोफोरनोबो भिडिअखौ शेयार खालामहरदो